अनन्त राय बिथाङा गावनो दिनै बेंगलाव थानो हायैनि बिनि बेंक एकाउन्ट माबा माबिफ्रा साफा सुस जाजोबनाय बे चिरां ओरै उमुक उमुक गिदिंलाबायनानैसो माने गावखौ राजा होननानै डिक्लेयार खालामलाबायनाय सासे माने फेक व्यक्तिसो बियो गमामायैनो नंगौ खारन जोङो दिनैसिमबो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड जानांगौ होननानै सानबाय थानाय मोनसे दावहारु आत्माखौ लानानै जोङो दंबाय थायो दा बिनि गेजेरावहाय सोरबाया जों मोनखानाय जों सोरजिखानाय जों बिनाय रायजोखौ गावसिनि जागोन जोंनियाव दाजाबफानसे होनलाबायोबा बहायथ' मोनसे गिख्रंनाय मोनसे रोखोमनि दाउट मोनसे रोखोमनि उसुखुथुआ सोरजिखागोन आं बेखौ बुजिनो हादों किन्तु आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बे बड'लेण्ड हालामनि गासै आसामनि बर' बिदा फंबायफोरनिसिम आङो बेखौनो बुंनो सानदों बियो जाथावना नङा आं बेखायनो बुंदों दिनैनि बे कमतापुरनि जे सिमां क'क्राझारखौ सोफानाय चिरांखौ सोफानाय बड'लेण्डनि माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ सोफानाय दा बेफोरो ओरैबायदि सोनो नागिरदों नेपलियन बनापार्टआ मोनसे खोथा होनदों इम्पसिबल इज द वर्ड इन द डिक्सनारि अफ फुल्स जे बड'लेण्डनि माखासे अंगखौ कमतापुर रायजोआव सोफानाय अर्थात कचबिहाराव सोफानायाबो बे मोनसे रोखोमनि इम्पसिबल सोदोबसो आरो बे नंखाय खारन अनन्त राय बिथाङा गावनो दिनै बेंगलाव थानो हायैनि बिनि बेंक एकाउन्ट माबा माबिफ्रा साफा सुस जाजोबनाय बे चिरां ओरै उमुक उमुक गिदिंलाबायनानैसो माने गावखौ राजा होननानै डिक्लेयार खालामलाबायनाय सासे माने फेक व्यक्तिसो बियो